माब्रैनि थाखाय दख'ना सावलायनाय जाखो बेखौ आं दिनै खिथानो होननानै फैबाय। अननानै जोबजासे नायलां। जेनेबा बे पस्टखौ नुदोंमोन, ओमफ्राय शेयार खालामदोंमोन, ओमफ्राय नायदोंमोन, ओमफ्राय कमेन्ट होदोंमोन बे पस्टआवहाय, दख'ना सावनाय पस्टआव। बे बिथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै जोबजासे नायलांदो आरोना भिडिअखौ लोगोफोर। दाननो नाङा, भिडिअखौ जोबजासे नायलां। गासैखौबो आं खिथागासिनो दं बे भिडिअनि गेजेरजों। आं दिनै क्लेरिफिकेसन होनो फैबाय। जेनेबा माब्रैनि थाखाय दख'ना सावलायनाय जाखो बेखौ आं दिनै खिथानो होननानै फैबाय। अननानै जोबजासे नायलां। बिनि खोथा मानि सानैजों खोथा गोरोबलायिफ्रावबो जालायो नालाय, बिदिनो जालायनानैहाय आं न'आव थांनानै थादोंमोन आरो बे समाव। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर, नोंथांमोना थाम्बनेल आरो भिडिअखौ एसे नायनो हमखाबाय जानांगौ। दाखालि साननैसो सिगाङाव नोंथांमोना ससियेल मिडियायाव अनिमा बसुमतारी सिस्टारनि मोनसे दख'ना सावनाय भिडिअ नुगासिनो दंमोन। थ' बिथाङा दिनै बे दख'ना सावनायनि सोमोन्दै मानो सावदों आरो मानि थाखाय सावनाय जादों बिथाङा फुल क्लियारिफिकेसन होनायखौ नुनो मोन्दों। थ' बिथाङा दायो बेनि सोमोन्दै मा फोरमायदों नोंथांमोना नायनानै लाग्रोदो। माने आं दाख्लैयो ससियेल मिडियायाव जेनेबा फेसबुकआव जों बोराय बुरै जालायनानै दख'ना सावना होनाय बे पस्टखौ आं आपल'ड होदोंमोन नालाय, ओमफ्रायो बे पस्टखौ लानानै गोबां मानसियानो गोबां शेयार खालामदों आरोना। ओमफ्राय गोबां मानसियानो गोबां पस्ट होदों बोरायखौ रायनानै, बिदिनो गाज्रि रायनानै, जेनेबा साबजानाय मोनाखै आरोना। मानि थाखाय सावदों बेखौथ' मिथिया नालाय, बे साबजानाय मोनैखाय गोबां रायदों आरोना। बुंदों सोरबा बायदिया बुजायहरदों, मोजाङैबो बुंदों, सोरबा बायदिया गाज्रिजोंबो बुंदों। दा बे कमेन्टखौनो लानानै आङो नोंसिनो रिप्लाय होनानै फैबाय आरोना। सोरनाफोर दख'ना सावना होनाया सावना होदों हय थिग र', ओमफ्रायो जेनेबा सोरबा कमेन्ट होनायाव बोराया रिप्लायबो होदों आरोना। ओमफ्राय सोरबायाबो बुंदों आरो मेसेन्जारफोरावसो मेसेज हरनानै खिथाहरदों ना मादों बोराया, आंथ' मिथिया नालाय, मेसेन्जारखौबो आं मोनखायानो बाहायनो। बिदिनो सोरबाया खिथादों आरोना। सोरबा गोसथोनायसो फ्रि गिफ्ट हरनायनिमोन दख'नाया, ओंखायनो सावजादों मादों होनदों आरोना। ओमफ्राय दा बेखौनो लानानै आं नोंसिनो खिथानो होननानै फैबाय आरोना भिडिअ खालायनानै। जेनेबा दख'नाखौथ' फ्रियावनो हराखैमोन हरनाया, जेनेबा फैसा खुदियाफोरनो ड्रेस लायै मायै फैसाफोर थोयैयावहाय, जेनेबा जों दखानाव फिसाफोरनो बाजाराव खुदियाफोरनो ड्रेस बायै मायै फैसा थोस'मायैयावसो सोलाव बायदिनो फैसा थोथाराब्ला हरनोसै आङो, सोलाव नों माला हरनो हायो हरदो होननानैहाय बे मानसिया कल खालायफ्लांनानै बिदि दाम होलायबाय थानायावहाय, बे दख'ना जेनेबा गस्ला दखानदारजोंहाय दाम होलायबाय थानायावहाय फन हरस'नानै बिदिनो फैसा थोथाराब्ला आं हरदेरनोसै, नों हरनो हाफिननाय समावहाय हरलानो जाबाय होननानै बुंनायखाय आंबो फैसाखौ दे होननानै लाथ'नोसै आङो, आं हरफिननो हानाय टाइमावहाय हरफिननोसै होननानै आं बे फैसाखौ लानाय जादोंमोन आरोना। ओमफ्राय जेनेबा रं नाम्बार गोसथोनायसो होनदों नालाय बोराया, बिदि खिथादों नालायनो कमेन्टआव। आं दा बेखौ खिथानोसै आरो। जेनेबा रायलायनायालाय आं रायलायदोंआनोमोन सिगां, जों 2022निफ्रायनो बिदिनो फेसबुकाव लोगो मोनलायनानै कमेन्ट होलायखायो आरोना। जेनेबा बे मानसिजोंहाय ओमफ्राय बिदिनो कमेन्ट खालामलायो। बेबो फेसबुक सालायो नालाय, आंबो फेसबुक बिदिनो क्रियेटर जानो गोसोखां सिगांनिफ्रायनो। ओमफ्राय बिदिनो फेसबुकाव कमेन्ट होलायो मायो, ओमफ्राय मालाबानि समाव खेला दुला पस्ट होनायफोरखौबो कमेन्ट होलायो बिदिनो। ओमफ्राय मालाबा गोबावजों खनसे बिदिनो मेसेज खालामो आरोना। ओमफ्राय मेसेज खालायै मायैहाय जेनेबा 2022नि जुन ना मायावबा जों बोराय बुरै जेनेबा एसे जालायदोंमोन आरो न'आवहाय। बिदिनो संसार जानायावथ' गोबां जालायनाया जाखायो नालाय, मालाबा बिदिनो खरसा बरसा थाव संख्रि बानलुनि, ओमफ्राय मालाबा एसे एनै 1 बल 2 बल बिनि खोथा मानि सानैजों खोथा गोरोबलायिफ्रावबो जालायो नालाय, बिदिनो जालायनानैहाय आं न'आव थांनानै थादोंमोन आरो। बे समावहाय बिदिनो लोगो हिसाबै रायलायदावबाय माबाय, ओमफ्राय आंनो नाम्बार लादोंमोन खोमा, नाम्बार लानाय बायदि जादों आरो। ओमफ्राय बिनि उनावहायथ' गोबाव फनखौथ' खालामाखै। ओमफ्राय बेनि उनावहाय 2024आवहाय जेनेबा बारा मोनबाय, आंबो सहायनो हायासै। जेनेबा बोरायनि माखासे अख्रा आंनि सिगाङाव अख्रा दिखायनायजों माजों माखासे बिदिनो आंबो गोरोबनो हाया मोनबाय। ओमफ्राय जों सानैजों बायदि बारा मिलाया जाबाय। बिदियावनो ओमफ्राय आं बिदि रायलायदोंमोन आरोना बे मानसिजोंहाय। रायलायनानै 2024नि डिसेम्बर 23 तारिख डिसेम्बर खालिनो बोरायजों बिदिनो हमजानाय जानानै आं बुजालायखादोंबो आरो, बै समावबो बुजालायखादों। ओमफ्राय
बुजानानै बिनिफ्राय गोबावजों रायलायासै ओमफ्राय 2025नि दाख्लैयो अक्ट'बरनि खै थारिखमोनथाय बे समावहाय आंनि इन्स्टायावहाय आंनो मेसेज हरनाय जादों आरो बेनोहाय ओमफ्राय मेसेज हरनानै बिदिनो माब्रै दं माब्रै गैया दुखु सुखु रायलायबाय ओमफ्राय खबर लालायबाय सानैजों ओमफ्राय आंनो नाम्बारखौ हरबावनाय बायदि जाबाय बेयावहाय ओमफ्राय मालाबा रायलायनो होननानै ओमफ्राय रायलायनानै बिदि मालाबा फन हरबाय माबाय बिदिनो खबर लालायो मायो ओमफ्राय बेयावनो रायलायफिननाय बायदि जाबाय आरो रायलायफिननाय बायदि जानानै बिदिनो फैसा थोयियाव सोलाव लानाय मानाय बिदिबो जाबाय ओमफ्राय बोरायाबो गैयामोन नालाय ओमफ्राय नांगौ बायदिबो थोआसै नालाय फैसाफ्रा इयाव लानाय जादोंमोन आरो आं बे फैसाखौ हरनायालाय हराखै फ्रियावनो ओरैनो हराखै ओमफ्राय जों हरफिननो होननानै बोराय बुरै सानैजोंनो रायलायखानायखा आंबो हरफिननो होननानैसो लाखानायखा बेनिफ्राय जों दाख्लैयो बोराय बुरै खैला मैला बाजाराव थांनानै जेनेबा आंनि नाम्बारखौथ' ब्लक खालामना लाखाबाय बोरायनिखौबो आंनिखौबो ब्लक खालामना लाखाबाय बे मानसिया ओमफ्राय बे मानसिनियाव फन खालायबाय जों बोराय बुरै सानैजों ओमफ्राय फनाथ' ब्लक नालाय ओमफ्राय फैसा हैफिन होननानै जों खैला मैला बाजारनि मोनसे दखानाव हाबहैनानैहाय बे कम्पिउटार दखाननि जेनेबा फन पे दखाननि फन नाम्बारजोंनो फन खालायबाय आङो ओमफ्राय माबा नोंसिनि फन पे नाम्बारफोर हरलाय आं फैसाखौ हरफिननोसै होननानै बिदिनो फन खालायदोंमोन आरो आं बोरायबो थांखादोंमोन ओमफ्राय फनखौ आंनि राव खोनानाय लोगो लोगो ओमफ्राय दानदों आरो इयो ना दाननानै ब्लकआव सोना लादों ओमफ्राय दिनैसिमबो बे फैसाखौ हरफिननो मोनाखै हरफिननाया ओमफ्राय जेनेबा बेनो आंनो नाम्बारखौनो हरखायाखैबालाय बोरै हरनो ना सोरनाबो जेनेबा लाथ'नायसो आरोना फैसाया लाथायाखै फ्रियावनो हराखै बे मानसिनिफ्राय फैसाखौ लाथ'नाय समाव बोराया गैयामोन आरोना बाहेरायाव थायोमोन मा होनो मिज'राम ना मायावबा थायोमोन बोराया ओमफ्रायो नै दाख्लैसो डिसेम्बरनि खैमोनथाय बेयावसो फैदों आरो बोराया ओमफ्राय फैनानै जों बोराय बुरै सानैजों बिदिनो सोना हरनो होननानैनो थांदोंमोन खैला मैला बाजाराव ओमफ्राय जेनेबा बियो नाम्बारखौ हरनासै नालाय ओमफ्रायो ब्लकसो थुनानै लाखाबाय नालाय खेवनाय नंलायो रागा जोंबाय बिदि होननानै फैफिननाय जादों आरो बे फैसाखौ दासिमबो हरनाय जायाखै ओमफ्राय जेनेबा नैबे भिडिअखौ नुसनदोंला जेनेबा आं फैसा लाथ'नाय मानसियाथ' गाव हरनायखौथ' मिथिखायो नालाय ओमफ्राय आङोहाय फन पे नाम्बारखौ हरना दोनब्लानो जाबाय आरो आं हरफिनगोन बे फैसाखौ नायसनबाय दंब्ला